गिबियावनो जोङो पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेट एबा PRC खौ एप्लाइ खालामनो थाखाय जोङो गुगोलाव डिस्ट्रिक्ट साइटखौ खेवनांगोन। ओमफ्राय डिस्ट्रिक्ट साइटआव जोङो गाव गावनि मोनसे इउजार आइडि बानायनानै लाग्रोनांगोन। आंना इउजार आइडिया बानायखानाय सिगाङावनो, बेनिखायनो आं जास्ट लगइनल' खालामगोन। लगइन खालामनानै ओमफ्राय PRC अपसनखौ सायख'नानै आङो एप्लाइ खालामगोन। माबायाव फैबाय, जोङो डिस्ट्रिक्ट साइटआव थांसै। डिस्ट्रिक्ट साइटआव फैबाय। डिस्ट्रिक्ट साइटआव फैनानै जोङो बेयाव लगइन खालामनानै लानोसै। मानि साइट बेयाव आं आंनि इउजार आइडि आरो पासवर्डखौ होनानै बेयाव लगइन खालामनानै लाग्रोनोसै। लगइन खालामखांनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। दा बे इन्टारफेस फैनायनि उनावहाय नैबेयाव जोङो बबे मोनसे सार्भिसखौ एप्लाइ खालामनो बेखौ सेलेक्ट खालामना लानांगोन। जों PRC एप्लाइ खालामगोन नालाय नैबेयाव जोङो सार्भिस नामखौ जोङो PRC खौ सेलेक्ट खालामनानै लानोसै। ओमफ्राय बेनि उनावहाय ग'आव थुनानै जोङो फर्मखौ फिलआप खालामनोसै। माबायाव PRC खौ बासिदो। बासिनायनि उनावहाय जोङो ग'आव थुनानै होनोसै। बिनि उनावहाय बेबायदि इन्टारफेस फैबाय। बिनि उनावहाय जोङो बे अनलाइनाव थुनांगोन। बिनि उनाव जाबाय साबमिट एन्ड अनलाइन, बेयाव थुनांगोन। होमबा जोंहा फर्मआ गेवनानै फैसिगोन। फर्मआ बेबायदि फैबाय। दा जोङो बेयाव लेंगुवेज बासिनांसिगोन जोङो। लेंगुवेजआ बेयाव जोङो इंलिसखौबो होनो हाबाय, बर'खौबो होनो हाबाय। ओमफ्राय बेबायदि मोनसे फर्म, बे फर्मखौ जोङो गासिखौबो मा बिदों बेखौ फिलआप खालामजोबनांगोन। आरो बिनाय डकुमेन्टखौ जों बेयाव आपल'ड खालामनानै होनांगोन। एप्लिकेसन नाम होनांगोन जों बेयाव। प्लेस अफ बार्थ नांगोन, मबाइल नाम्बार, बेयाव पासपर्ट नाम्बार दंबा होदो। उनावहाय फादार्स नेम, मादार्स नेम होनांगोन। माने जेराव स्टार्ट मार्क दङ बेखौ मास्ट होथारनांगोन आरोखि। ओमफ्राय स्टार्ट मार्क गैयैखौ होआबाबो जागोन। माने स्टार्ट मार्क गोनांखौ जोङो फिलआप खालामथारनांगोन। उनाव बेयाव पार्मानेन्ट एड्रेस आरो प्रेजेन्ट एड्रेस एखे जायोब्ला जों बेयाव टिक मार्क होनानै होबानो जाबाय। स्टेट डिस्ट्रिक्ट होनांगोन, साब डिस्ट्रिक्ट होनांगोन। एबाराव रेभिनिउ सार्केल होनांगोन, भिलेज नङाबा टाउननि नेमखौ होनांगोन। बेयाव पस्ट अफिसखौ होनांगोन, मौजा होनांगोन, पुलिस स्टेसन होनांगोन। ओमफ्राय हाउस नाम्बार दंबा हाउस नाम्बार होदो, ओमफ्राय पिन नाम्बार, ओमफ्राय नैबे पुलिस स्टेसननि क'डखौ होनांगोन। बे पस्ट अफिस बिनि उनावहाय मा होनांगोन, डिउरेसन अफ स्टे, बेसिबां खय बोसोर जाखो नों थानाय जायगायाव बे। उनाव जुदि एखेब्ला पार्मानेन्ट एड्रेसजों आरो प्रेजेन्ट एखेबा टिक मार्क होबानो जाबाय। बेनि उनावहाय एप्लिकेसन एप्लाइ खालामनायनि जाहोन बेखौ होदो। बिनि उनावहाय जोंना डकुमेन्टआ नै बेयाव पासपर्ट साइज डकुमेन्ट, बेयो मा डकुमेन्ट नांगौ नोंथांमोना नायनानै लादो। अब्ला दा फैदो जोङो फारि फिलआप खालामलांसै एप्लिकेसन फर्मखौ। स्टेप वाइज जों फिलआप खालामनाय जासिगोन। गिबियावनो जोङो लेंगुवेजखौ सेलेक्ट खालामदो। आङो जोंनि लेंगुवेजखौनो बड'खौ सेलेक्ट खालामबाय। बिनि उनावहाय गासिबो एप्लिकेन्टनि डिटेल्सखौ आङो बेयाव फिलआप खालामलांजोबनोसै फारि। जेराव स्टार्ट मार्क होनाय दं बेखौ मोजाङै फिलआप खालामनांगोन। प्लेस अफ बार्थ, डेट अफ बार्थखौ होबाय बेयाव। मबाइल नाम्बार होदो। फादार्स नेम्स, मादार्स नेम्स, माने जेराव स्टार्ट मार्क होनाय दङ बेखौ फिलआप खालामनांगोन। स्टार्ट मार्क गैयैखौ खालामाबाबो जागोन। इमेल आइडि दंबा इमेल आइडि होदो। आजिखालिथ' बयनावबो इमेल आइडिया थाखासै। इमेल आइडि नङाबानो जोंहा एन्ड्रइड मबाइला सोलिखाया। बेनिखायनो बेयाव इमेल आइडिखौ होना होबानो जाबाय।
दा बेयाव नोंथांनि पार्मानेन्ट एड्रेस जेराव स्टार्ट मार्क दं बेखौ फिलआप खालामथारनांगोन मोजाङै पार्मानेन्ट एड्रेसखौ बेयाव मोजाङै फिलआप खालामलांसै जोङो फैदो होमबा आङो स्पिडै फिलआप खालामसै नोंथांमोना बेखौ खालामनायखौ रोंखागोन पुलिस स्टेसननि नामखौ होबानो जोंना नैबे पुलिस स्टेसननि कड नाम्बाराव हारसिंनो अट'मेटिक फैखायो बिदि फैबाय ओमफ्राय बेयाव दुरेसनाव स्टे होबाय ओमफ्राय ओरै फारसेथिं जोंना प्रेजेन्ट एड्रेस पार्मानेन्ट एड्रेसा सेम नालाय जों सेमाव होबानो बेयाव हारसिं अट'मेटिक फैखागोन दाना बेनि उनाव बेयाव फारि फारि जोंहा फर्मखौ आपल'ड खालामलांदो बेयाव फार्स्टआव दङ जोंना पासपर्ट साइज फट'ग्राफ बेखौ आपल'ड खालामदो आपल'ड खालामखांबाय बेनि उनाव बेहाय फारि फारि आपल'ड खालामलांबानो जाबाय बेखौ लैंड रेवेन्यू बेखौबो जों आपल'ड खालामबाय बेनि उनाव जोंहा सार्टिफाइड कपि भटार लिस्ट नोंथांनाव सार्टिफाइड कपि गैयाबा बै भटार लिस्टनि मोनसे नाम्बार मोना होमबा बेखौ आपल'ड खालामना होबानो जागोन बे आंना भटार सार्टिफाइड कपि दंखायो नालाय आं बेखौ आपल'ड खालामबाय बेनि उनाव बे डकुमेन्टखौबो आपल'ड खालामदो नोंथाङा आं आपल'ड खालामनानै होबाय बेयाव जों फुरा बिफानि डिटेल एनआरसि टेनआरसिनिखौ आं होफाजोब्बाय गासिखौबो उनाव नेक्स्ट बेखौबो आपल'ड खालामसै बार्थ सार्टिफिकेटनि थाखाय आं आंनि मेट्रिकनि एडमिट कार्डखौनो आपल'ड खालामगोन बेयो नोंथाङा बार्थ सार्टिफिकेट दंबा बार्थ सार्टिफिकेट आपल'ड खालामबानो जाबाय बेनि उनाव आङो SSLC पासनि सार्टिफिकेटखौ आपल'ड खालामना होबाय फारि फारि खालामलांजोबबानो जाबाय नोंथांमोनाबो आं बे फर्मखौबो आपल'ड खालामना होबाय स्केन खालामनानै फिलआप खालामनाय फर्मखौ बेनि उनावहाय जायखिजाया मोनसे एड्रेस प्रुफ होबानो जाबाय आं बेयाव आधार कार्ड होनोसै नोंथांमोनाबो नोंथांनि जायखिजाया मोनसे एड्रेस प्रुफ होनानै लाबानो जाबाय बिदि बेबायदि होखांनायनि उनावहाय बेहाय मोनबेसे स्केन खालामखो बेनि डिटेल्स होनोसै ओमफ्राय मोनबेसे प्रिन्ट बख'गोन बेखौबो होखानोसै आं मोननै बख'गोन बेखौ होबाय ओमफ्राय मोनबेसे स्केन खालामदों बेखौ साननानै बेयाव होबानो जाबाय बिनि उनावहाय बे खेबसाखौ होदो बिनि उनावहाय प्रिभिउस नायनोबा प्रिभिउस नायनो हाबाय आरो साबमिट होनोबा साबमिट होनो हाबाय साबमिट होबानो जोङो मोनसे एक्न'लेजमेन्ट नाम्बार मोनसिगोन आरोखि उनावहाय ट्रेक खालामनो थाखाय जों प्रिभिउस नायनोसै खनसे प्रिभिउस नायबा जों फिलआप खालामनाय बेबायदि नुबाय अबावबाफोर माबा मिस्टेक जादोंबा बेखौ कारेक्सन खालामनानै लानो हासिगोन दा जोंना गासैबो कारेक्ट बेनिखायनो जोंना दा साबमिटआव बुंनांसिगोन साबमिटआव आङो थुबा साबमिट जासिगोन बेयो ओमफ्राय एक्न'लेजमेन्ट रिसिप्ट जेनेरेट जासिगोन होमबा साबमिटनि उनाव आङो साबमिट खालामसै येस होना होनसै बेयाव पेजाव थुबाय उनावहाय लडिं जाबाय साबमिट जाबाय साबमिट जाखांनायनि उनाव जोङो 30 रुपिस जोङो पे खालामनांगौ होमबा 30 रुपिसखौ आं आंनि गुगोल पेनि गेजेरजों आङो बेखौ पे खालामनानै हरनोसै अब्लानो जोङो एक्न'लेजमेन्ट रिसिप्टखौ डाउनलड खालामनो हागोन
बिनाव एक्न'लेजमेन्ट नम्बर मोनबाय एक्न'लेजमेन्टखौ नोंथाङा मोजाङै दोनबानो जाबाय उनावहाय डाउनलड खालामनायाव बेयो खामानि होगोन अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों।